Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो लोगोफोर वाक-इन इन्टारभिउ सफैना दङमोन गुवाहाटी मेडिकेल कलेजाव नाथाय आपडेटआ एसे लेट जाबाय मानोना लोगोफोर लोमजागासिनो दङ जोबोर गगा मोनदों। दा नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउ हैनो हागोन जेरावनोखि HS पास जादों HSLC एबा डिग्री पास जादोंब्ला। दा पोस्टआ MTS दङ, डाटा एन्ट्रि अपारेटर दङ आरो नार्स दङ, गोबां रोखोमनि दङ। दा हिन्जावफोर हौवाफोर गासैबो नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै डेट खालिनो इन्टारभिउ हैनो हागोन जायफ्रा लकेलिटि आरो नोंथांमोना गासैबो थांनो हायो जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो। दा बिदिब्ला गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा नटिस नायनोब्ला नोंथांमोना बे राइट साइडआव नोंथांमोना नटिसआव नायनो हागोन आरो वाक-इन इन्टारभिउनि माखासे नटिस सफैनाय दङ। दा बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै डाइरेक्ट नटिसखौ नायनोसै दानिया सोर सोर एप्लाइ खालामनो हायो जोङो बेयाव नायनोसै। दा लोगोफोर इन्टारभिउ जागोन 27 नभेम्बराव आरो सैटारडे गोलैगोन 10 AM निफ्राय 1 PM सिम जागोन। नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव थांनांगोन 9 AM निफ्राय 9:45। दा लोगोफोर पोस्टआ दङ फार्स्टआव बेनो जाबाय फिल्ड एटेन्डेन्ट एबा माल्टिटास्किं स्टाफ MTS सासे दङ 15,800 पार मान्थ मोनगोन आरो नोंथांमोना बेयाव 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन। स' बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव लेबरेटरि एसिस्टेन्टआव दङ सासे 17,000 पार मान्थ मोनगोन आरो नोंथांमोना साइन्सनिफ्राय HS पास खालामनांगोन। बेनिफ्राय DMLT नोंथांमोना मिनिमाम 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन फिल्डआव अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय इलिजिबल जागोन। थ' बे क्लियार जाबाय। दानिया जों गाहायाव मोनबावगोन गोबां रोखोमनि पस्ट दङ नोंथांमोना जेराव इलिजिबल जायो डाइरेक्ट थांनानै डेट खालिनो नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन। बेनिफ्राय फट' लांफानांगोन आरो नोंथांमोननि बाय'डाटा लांफानानै नोंथांमोना साबमिट होनाय लोगो लोगोनो नोंथांमोनखौ साफा इन्टारभिउ लानाय जागोन डाइरेक्ट आरो नोंथांमोननि रिजाल्टआ थाबैनो ओंखारगोन। सानसे साननैनि उनावनो नोंथांमोननि रिजाल्टआ ओंखारना फैगोन। दा बिदिब्ला जों थांसै दानिया गुबुन पस्टआव। दा 3 नाम्बाराव दङ डाटा एन्ट्रि अपारेटर A नाम्बार। दा बेयाव सासे दङ 17,000 पार मान्थ होनाय जादों बेयावबो HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय आरो मिनिमाम 1 इयार एक्सपिरियेन्स कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना थानाय जानांगोन। दा रिसार्च एस'सियेटआवहाय नोंथांमोना सासे मोनदों 40,000 पार मान्थ मोनगोन आरो नोंथांमोना फार्स्ट क्लास MSc इन बाय'टेक्न'लजिनिफ्राय खालामनाय जानांगोन। बेनिफ्राय आरो 4 इयार्स रिसार्च एक्सपिरियेन्स बिनाय जादों दङब्ला एप्लाइ खालामनो हागोनबा नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन। दा नेक्स्टआव जों मोनबावगोन गुबुन पस्ट दंबावो। दा बेनो जाबाय प्रजेक्ट टेकनिकेल अफिसाराव सासे दङ 32,000 पार मान्थ होनाय जादों। दा बेयावबो फार्स्ट क्लास खालामनांगोन MSc बा एमफ्रामनिफ्राय नोंथांमोना बाय'टेक्न'लजिनिफ्राय खालामनाय जानांगोन अब्ला नोंथांमोना नैबे प्रजेक्ट टेकनिकेल अफिसारावहाय इन्टारभिउखौ होनो हागोन आरो। दा नेक्स्टआव जों मोनबावदों जुनियर नार्सआव 18,000 पार मान्थ मोनदों आरो सासे दङ पस्टआ आरो बेयाव हाइ स्कुल पास एबा 10 पास बेनिफ्राय ANM मावखानाय जानांगोन 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्ला इन्टारभिउ होनो हागोन बे पस्टआव। थ' दानिया डाटा एन्ट्रि अपारेटर B नाम्बार सासे दङ 18,000 पार मान्थ मोनगोन HS निफ्राय साइन्स पास खालामनांगोन आरो बिनिफ्राय 1 इयार कम्पिउटार एक्सपिरियेन्स थानांगोन आरो लोगोसे 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङब्ला बे पस्टआव नोंथांमोना इन्टारभिउखौ होनो हागोन। दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट।